बान्दोआव थेलेले फिसा देरायावनो काहिलि पारातेन एपिबिएन केमनि बान्दोआव थेलेले फिसा देरायावनो गैया आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ फोरमायज्लायनो आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ फोरमायज्लायनो आंनि जिउनि अनजालियाबो आंनि नोजोरनि थायो बै समखौ आरो नोंसोरखौबो आरो नोंसोरखौबो गोरोन्थि नङामोन आंनि बे खोलोमनि निजोराया 2020 मायथाइनि 27 जानुवारि दङमोन गोबां मिजिं गोरबोआव सिमा हारिखौ लानानै मोनसे नखर दानायनि बाइफ्ले होबाय हनै खावनानै लांबाय इनाय अनागारि समनि खाबुआ बाइफ्ले होबाय हनै खावनानै लांबाय इनाय अनागारि समनि खाबुआ दे आं बेयाव थानायावनो नोंसोर खुसिब्ला दे आं बेयाव थानायावनो
dङ आं बे